दिनै बड' पिपल्स पार्टी BPP नि BTC नि बायजोआव दानाय जा पलिटिकल पार्टी बे पार्टीनि दिनै अटेकिं सेरेमनि दंमोन आरो लोगोसे वमेन विंस आरो युथ विंसनो जा चार्ज होनायनि बिबान दंमोन बेखौबो जोङो खालामबाय जा जों नुदों दिनैनि हाबाफारिया खोब मोजाङै जाना थांदों जे गाजा गोमजायै जानानै थांदों दा मोर देन 250 बे सोद्रोमाफोरा फैनानै नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैदों जों जोबोद मोजां मोनदों जे BTC नि बायजोआव जा बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै जा बर' पिपल्स पार्टी दाबाय बे पार्टीयाव गोबां सुबुङा जोंजों जइन जागोन आरो ज' गोरोबनानै जोंजों खामानि मावनो थाखाय सुबुंफ्रा गुबुन गुबुन सुबुंफ्राबो बा गुबुन गुबुन जोंनि गेजेराव समाजारि सुबुंफ्राबो जोंजों बाहागो लानानै आवगायलांनाय बे बाथ्राखौ जोङो खौरां मोनदों जोङो जोबोद गोजोननाय थागोन जोङो खावलायबावगोन जे फैगौ बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिसायख'थिखौ नोजोर होनानै जा जोङो बर' पिपल्स पार्टी BTC नि बायजोआव दाबाय बे पार्टीयाव आरोबाव आङो साफ्रोमबो जोंनो सुबुंफोरखौ सोरबा सानसुमै सुबुङानो जा सोरबा समाज सिबियारियानो जा आरो सोरबा ओरैनो थानाय माखासे इन्टेलेक्चुवेल बा गोरों गोरा फरायनो गोरों क्वालिफाइ जायफोर सुबुंफोर बिथांमोनखौबो आं खावलायगोन बे जोंनि बड' पिपल्स पार्टीयाव बाहागो लानानै ज' जाहाथे खामानि मावलाङो बेनि थाखाय आङो BTC नि बायजोनि गासैबो बर' रायजो राजा आइ आफा बिथांमोननिसिम आङो खावलायनाय थाबाय दिनै जोंनि गोदानै जिथुनाखि BTC नि बायजोआव गोदानै जोंनो जोनोम होनाय आफाद पलिटिकल पार्टी BPP बड' पिपल पार्टी बिनि दिनै जोंनि भट टेकिं सेरेमनि दिनै दंमोन बेयाव जोंना इयुथआ मिनिमाम 200 निफ्राय 250 जनसो माने दिनै बेयाव जोंजों भट टेकिं लाफादों आरो सेन्ट्रेल कमिटियाव ओमफ्राय आरो दंबावो फैबावनो दिनै एसे उसुबिदानि थाखाय फैयाखै आरो मिनिमाम जोंना 22टानिफ्राय 24टा जिल्ला जानोबो हागौ बेनि गासैबो दिनै इयुथनि लाइमोनफोरा जोंजों माने फैगोन बारा नङा एकदम जोङो सर्ट टाइमलि जोङो साननैसोनि उनावनो जोङो जिल्ला दावबायगोन आरो जिल्ला दासिगोन जोङो बेनो आरो रायजो राजानिफ्रायथ' फुल सापर्ट मोनगोन जोङो मानोना दिनैसिम BTC नि बायजोआव जोंनि लकेल बर' माने राजनिति हान्जा ओंखाराखै बेनिखायनो दिनै जोंखौ जोंनि बर' माहारिया अनसायगोन आरो सापर्ट खालामगोन होननानै आं सानो आरो